रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिखौ लानानै मोनसे सारियाव UPPL आरो BPF दोलोनि दैदेनगिरि खालामदों BPF हिसाबै सापर्ट खालामदों आरो ओरै UPPL निफ्राय सापर्ट खालामदों बिथां बिरदाव मुसाहारि बिसायख'थिनि देरहायैखौ लानानै UPPL आरो BPF नि गेजेराव मोगा-मोगि सानो दा एग्जाम्पल हिसाबै माने मोननै फुटबल टीमनि गेजेराव रावबो फुटबल टीमा जेनगोन होननानै मिथिखायोबा फिल्डआव नामाया दा बेनिखायनो जोंहाबो एसे सापर्ट होनाय जोंनि जि बिजाथिफोर बिथांमोनखौ गैयाब्लाबो ओरैनो 14 जननि गेजेराव जों आसा खालामदों 10 जनसोआ जोंनि फैगोन बेखौ जों आसा खालामदों जागोन आरो जों मिजिं खालामो जोङो UPPL दोलोनि जायफ्रा दिनै बिजाथि महरै गसंदोंमोन बिथांमोना 100% देरहासार जागोन आरो 100% देरहासार जाखांनायनि उनाव जों मोनसे गोदान BOD दागोन बर्ड अफ डाइरेक्टर UPPL आरो BPF दोलोनि बिजाथिया गावबागाव दाबिदार खालामदों देरहानायनि 28 मेआव रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बर्ड अफ डाइरेक्टरनि मोन 15 मासिनि थाखाय बिसायख'थिखौ खुंनायनि उनाव दिनै भट साननाय समावनो मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरिया मोगा-मोगियाव मा बुंदों फै मिन्थिना लानि ओरैनो सापर्ट खालामदों BPF हिसाबै सापर्ट खालामदों आरो ओरै आखिथिंजाय दङ जाहैबाय UPPL निफ्राय सापर्ट खालामदों बिथां बिरदाव मुसाहारि बिसायख'थिनि जिथुनाखि रिजाल्ट बे दिनैहाय काउन्टिंआ जागायजेनबाय माबायदि आसा खालामदों माबायदि आसा फाथिनानै दङ दा नोंथांमोना दा थांनाय जे 28 तारिख मे खालि जाहा मोनसे गोबाव समनि उनाव जे बर्ड अफ डाइरेक्टरनि मोनसे सेलेक्शन बा इलेक्शन जानानै थांबाय बेखौ माने जोङो BPF हिसाबै सापर्ट खालामदों जोङो सानो दा एग्जाम्पल हिसाबै माने मोननै फुटबल टीमनि गेजेराव रावबो फुटबल टीमा जेनगोन होननानै मिथिखायोबा फिल्डआव नामाया दा बेनिखायनो जोंहाबो एसे सापर्ट होनाय जोंनि जि बिजाथिफोर बिथांमोनखौ गैयाब्लाबो ओरैनो 14 जननि गेजेराव जों आसा खालामदों 10 जनसोआ जोंनि फैगोन बेखौ जों आसा खालामदों आरो जों सानो बे बिसायख'थियाव देरहानाय जायफोर बिजाथिफोर बिथांमोनहा समाजनिनो मोनसे खामानि मावथों मोनसे बेवहाय जाथि पार्टी मोनसे डिफारेन्स लानानै खामानि दा मावथों जों सानो आरो जों सहाय होनाय पार्टी हिसाबै जाय जोंजों सहाय होजानाय बिजाथिफ्रा जुदि देरहायोब्ला वान साइडेड खामानि जों मावनो होनाय नङा आरो बे जोंनि मेगननि नोजोराव जुदि जोंनि सायख'जानाय बा बिजाथि होजानाय जे केन्डिडेट बिथांमोनहा वान साइडेड खामानि मावोब्ला जोङो पार्टी हिसाबै बिथांमोनखौ बेबायदि खालामनो मोना बेखौ जों खावलायगोन खिन्थु देरहानाया 100% खाथां जों बेखौ लाबाय आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे 1973 मायथाइनिफ्राय लानानै 2023 मायथाइसिम जोङो मिथिनो मोनदों 1982 मायथाइयाव खनसे बे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितियाव मोनसे बिसायख'थि जानानै थांदोंमोन आरो नैबे जोंहा सेकेन्ड बार जोंहा बिसायख'थि जानानै दिनैहाय जोङो रिजाल्ट दिनै साननाय भट साननाय जे हाबाफारिया सोलिगासिनो दङ जों मिजिं खालामो UPPL दोलोजों मदद होजानाय जोंहा 14 बिजाथिफोर दङ बे 14 बिजाथिफ्रा जोंनि रायजो राजाफोरनि थामहिनबा जोंनि शेयार हल्डार बिथांमोननि भट होनायजों बिथांमोना निश्चय देरहासार जागोन आरो जों मिजिं खालामो जोङो UPPL दोलोनि जायफ्रा दिनै बिजाथि महरै गसंदोंमोन बिथांमोना 100% देरहासार जागोन आरो 100% देरहासार जाखांनायनि उनाव जों मोनसे गोदान BOD दागोन बर्ड अफ डाइरेक्टर बे गोदान BOD नि गेजेरजों जोङो नैबे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिखौ मोनसे सोलायनाय परिबर्तन जों लाबोनो जोङो सिगां दङ आरो बिनि गेजेरजों जोङो नैबे ससाइटिनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा दिनै सुजुग सुबिदा मोननो हानाय मोनसे थासारि जोंहा दङ आरो बे थासारिखौबो जोङो मोजाङैनो खालामगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामो आरो जों मिजिं खालामो जाहाथे नैबे जेसेबांनाखि जोंनि गेजेराव दा डिलारफोर दङ बे डिलारफोरनि माखासे गोबां जोंनो शेयार हल्डारफोरनो बा रेशन कार्ड हल्डारफोरनो माखासे सुजुग सुबिदा होनांगौ दङ दा बेखौबो जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो खामानि मावनायनि जोङो बिथांखि लागोन जों बेखिनिखौ मिजिं खालामदों आरो जों आसा खालामनो हायो जोङो नैबे समितिखौ निश्चय जोङो राजखान्थिखौ जोङो नोजोर लाखिनानै खामानि मावालाबानो रायजोनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो जों सिगांगोन आरो मिजिं खालामगोन जोङो ज' खौसेयै जुदि खामानि मावनो हायोबा फैबाय थानाय समाव जोङो आसामनि गेजेरावनो टप मस्ट जोङो जौगाखांनाय मोनसे ससाइटि महरै जों दानो हागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो मोनसे सोंथि ओरैनो दोलो बा सापर्टार हिसाबै BPF
निफ्राय बे समबाय समितिखौ सोलिगासिनो दंमोन बिथांमोननि खिन्थु दा नोंथांमोनखौ नुनो मोनदों मोनसे बेरेखा दोलोनिफ्राय इलेक्सन फाथिनाय बा बिथांमोनजों जुजिनाय स्टाइल नुनो मोनदों थ' बिथांमोननि बै सिगां समाव खामानि मावबोनायखौ नोंथांमोना एसे गोरोन्थिफोर नुदों नामा मा बुंगोन बेनि सायाव जोङो ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैगोन जे थांनाय समाव जायनो रुलिंआव दङमोन जायनो रुलिं पार्टी हिसाबै दङमोन बिथांमोनहानो नैबे समबाय समितिखौ बिथांमोनहानो गोसोबायदि बाइ सेलेक्सन उइदाउट कन्टेस्ट बिथांमोनहा निसय दानानै बेखिनि समबाय समितिखौ सोलिबाय थानायखौ जों नुदों नाथाय जोंनि प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बे सरकारा दिनैहाय बिथोन होनाय लेखानो मोनफ्रोमबो समबाय समितिया दिनै बिसायख'थि गेलेनायनि मोनसे थासारिखौ जोंनो होदों आरो बेबायदिनो जोङो दिनैहाय बिसायख'थि गेलेनानै जोङो जोंनि दोलोखौ देरहासार खालामनायनि मोनसे थांखि लादों आरो जों बेखौनो बुंनो लुबैदों जे बिथांमोनहा नैबे समबाय समितिखौ जेरैबायदि गोजौ फारसे लाबोनो हानाय बेबायदि थासारिखौ बिथांमोना मोनदोंमोनब्लाबो बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखै आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बिउटिनि गेजेरजों जोङो बांसिनै खामानि मावनो जों नाजागोन जों बेखौ मिजिं खालामदों नोंथाङा बिथांनि बुंनायनि सायाव मा बुंनो सानो थारैनो नंमारगौ नामा बिथां बुंनाय बायदिनो ओरैनोथ' जोङो बानायनानै बुंनाय नङा दिनैसिम बिपिएफ दला जे 15 बोसोर सासन खालामबोदोंमोन बेवहाय नंगौ बिथां बुंनाय बायदि सेलेक्सनै सोलिबोदोंमोन दा बे हिसाबै दिनै अल आसामावनो एवारनेस मोननाय मोनसे समबाय समिति जाबाय आरो बेवहाय खुनु ओरै पार्टिखौ लानानै जातिखौ लानानै धर्मखौ लानानै बे समबाय समितिया सलायबोआखै जों मिथिनो मोननाय बायदिब्ला मोजां मोनसे क'पारेसननि गेजेरजों जोंहा बेंकनिफ्राय देग्लाय 9 कौटि बेसेबांबा लाख जोङो लन हिसाबै लाबोदों खम सुदआव दा बेखौ जोङो शेयार हल्डार बिथांमोननो खम सुदआव राननो हादों दा बेवहायबो सोरबा जाति पार्टि धर्मखौ जोङो सायख'आलाबासिनो साफ्रोमबो शेयार हल्डारफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा खम सुदआव लन लानानै गावजों लोगोसे माखासे न'खरखौ माने जौगाखांहोनो थाखाय बे लनखौ मोनदों आरो जों मिथिदों जों नुनो मोनदों बिथांमोनहा जथेस्थ' बे खम लननि गेजेरजों जौगानायखौबो जों नुदों दा बेनिखायनो जों खावलायदों जायानो देरहाया मानो हयथ' जों बा बिथांमोनहा माने सिस्टेमेटिकेलि रावखौबो धर्म जाति पार्टि बेखौ सायख'आलाबासिनो मोजाङै दैदेनलाङो आरो जोङो बेनिफ्राय साबसिनब्रै सालायलांनो हायो जों बेखौसो नाजाबाय थादों थेंक इउ नोंथांनि आन्दाजाव नोंथांनि दोलोनिफ्राय साबेसे केन्डिडेटआ देरहासार जानो हागोन नोंथाङा साननानै दङ जों थांनाय 18 मे खालि जोङो नमिनेसन जों होदोंमोन दा 15 जननि गेजेराव जोङो सासे उइदाउट कन्टेस्ट जा एसटि रिजार्भेसन जों देरहानाय दङ दा जोंनि बिजाथिया गासै 14 बे 14नि गेजेराव जोङो 10 बिजाथिया जों 100% देरहागोन जों बेखौ बिसासाव लानो हायो आदाया मा बुङो बेथ' आं दहायनो होनखादों 14नि गेजेराव 10 जना देरहागोन खिन्थु आं मोनसे खोथा दहाय बुंदों जे रावबो मोननै टीमनि गेजेराव फुटबलारफ्रा जेननो होननानै बादायनो ओंखारा दा बिथाङाबो होनबाय 10 जन आंबो होनबाय 10 जन खिन्थु काउन्टिंनि उनाव रिजाल्टखौ नेनाय जाथोंसै थेंक इउ देरहाखांनायनि उनाव सेलिब्रेसन माबायदि खालामो नोंथांमोना बेथ' जोंहा पार्टि हिसाबै जेबो लाबालाब गैया बे समाजनि रायजो राजानि जोङो बेवहाय अट'मेटिक ओरै खालामा माने थान्दा हिसाबै गोरोबनांगौ बेबायदिखौनो जों लुबैदों आरो मा बावबा रंजा बाजायावथ' खालामा बिदि खालामनायनि ओरैनो बेखार बेवहाय जेबो गैया पार्टिहा जों गोजोनखौसो नागिरदों नालाय थेंक इउ जोंहा मोनसे गोबाव समनि उनावहाय बिसायख'थियाव बाहागो लानानै जुदि जोंनि दोलोनि सापर्टारा बिजाथिया जुदि देरहायोबा जोङो एसेब्लाबो रंजानायखौ खालामनो जोङो लुबैगोन आरो जोङो रावनिबो सायाव जोङो बेबायदि आगार होनाय सोरनिबा सायाव दुखु होनाय बेबायदिखौ जों लुबैया जोङो दोलो हिसाबै जायफ्रा बिजाथिया देरहागोन बिथांमोनखौ लानानै जोङो एसे रंजानायखौ जोङो खालामनो जोङो नाजागोन आरो बेरेखा दोलो बिथांमोनखौबो बाहागो लाफानो खावलायगोन नामा नोंथाङा जों जथेस्थ' खावलायगोन जाहाथे बाहाय खुनु जोङो जाथि धर्म पार्टि जोङो बेबायदि खालामनायखौ जों लुबैया दा बिथांमोनहाबो जोंनि देरहानायाव बाहागो लानानै रंजाफानो हागोन आं बेखौ गुरैयै खावलायगोन आरो जोङो गोबां समावनो नुनो मोनो पार्टिखौ लानानै सोरबा नोंथांमोना दिनैहाय सानैजों जिरायबाय मोननै दोलोनि जेनेबा सापर्टारफोर सानै जिरायबाय खिन्थु गुबुन गुबुन जायगायाव जों गोबां समाव नुनो मोनो
खाथियाव जिरायलाया मोखां नायलायनो हाया खिन्थु नोंथांमोना दिनै गंनै सेराव खाथियाव मोदोम नांग्रोनै जिरनानै खौरांगिरियावहाय मोनसे गावबा गावनि साननायखौ फोसावदों थ' बिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मा बुंहरनो सानो नोंथांमोना जोङो एसे हिउमेन बिइं हिसाबै जोङो दोलोआ आलदा आलदा जानो हागौ खिन्थु जोङो मोनसे जायगायावनो मोनसे ओनसोलनिनो साफा नागरिक हिसाबै जों सानफ्रोमबो नुलायबाय थानाय हिसाबै जोङो बेबायदि खुनु फाराग जोङो लानो लुबैयाखै देरहानाय जेननाया थाखागोन आरो बेखौ लानानै गावजों गाव दुखु मोननाय गाज्रि मोननाय सोंखारिनानै बे बाथ्राखौ जों मालाबाबो लुबैया आरो मा बुंगोन बेसे माने जों सानैजों खाथियाव मोननै दलजों जिरायलायनायनि खारना जाहैबाय एसे जों सानैजों क्लास फ्रेन्डमोनबो आरो दाबो लोगो जोङो पार्टिया गावस्रादोंबाबो खोब मोजां जोङो जेरावखि थाया नुब्लानो रायलायलायो जोंबो बेखौनो लुबैगोन दिनैनि जुदि देरहायोब्ला बिथांमोनहाबो जोंजों थानानै माने रंजानायाव बाहागो लानांगोन एसे बेनिफ्राय पाब्लिकफोरखौ जोङो एसे माने गुड लाक हिसाबै वेलकाम खालामगोन बेखिनि थेंक इउ गोजोननाय थाबाय सानैनिसिमबो थेंक इउ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन